बे समाव अल आसाम ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि बिथां आदित्य खाख्लारि बिथाङा 19 नभेम्बराव बे समाव हादरनि नेशनेल कमिशन फर शिड्यूल्ड ट्राइबनि चेयारमेन बिथां आन्तर सिंह आर्या बिथांखौ लोगो हमनानै गोनांथार आयदाखौ बा आयदानि सायाव सावरायनायनि बाथ्राखौ फोरमायथिदों बिथां आदित्य खाख्लारि बिथाङा बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो बेनि अनगायैबो आरसुनि गाहाय नेहाथारि आरो बे समाव TMPK नि दैदेनगिरि बे दैदेनगिरिफोरनि जथाय दैदेननायाव 19 नभेम्बराव बे समाव हादरनि गोदान दिल्लीयाव बे समाव नेशनेल कमिशन फर शिड्यूल्ड ट्राइबनि चेयारमेन बिथां आन्तर सिंह आर्या बिथांखौ लोगो हमदों आरो लोगो हमनानै बे समाव मोनद' हारिनो जाखिनि ST होनायनि थाखाय आसाम सरकारनिफ्राय बा आसाम एसेम्ब्लियाव फैगौ 25 नभेम्बराव जिहेतु सावरायनायनि एबा रिकमेन्डेशन हरनायनि बाथ्राया बे समाव सोलिदों एबा बे समाव मोनद' हारिनो ST एबा मोनद' हारिया ST दाबिखौ लानानै गोख्रों भाबै सोमावसारनाय हाबाफारिया सोलिदों आरो बे हाबाफारि सोलिबाय थानाय समावनो बे समाव नेशनेल कमिशन फर शिड्यूल्ड ट्राइबनि चेयारमेन बिथांखौ लोगो हमनानै माखासे गोनां बाथ्रा सावरायदों अल आसाम ट्राइबेल संघनि बिथां गाहाय नेहाथारि आदित्य खाख्लारि दुलाराय बर' फरायसा आफाद आरसु आरो TMPK नि दैदेनगिरि बिथांमोन आरो बिथां आदित्य खाख्लारि बिथाङा फोरमायथिदों जुदि मोनद' हारिनो ST होयोब्ला जोंनि थाखानाय मोन 14टा ST दं बे STआ जोबोदनो मोनसे गोहोम गोग्लैगोन जोबोद मोनसे खैफोदाव गोग्लैगोन मोनफ्रोमबो बिथिंनिफ्राय जे थाखानाय STफोर बे STफोरा जोबोदनो मोनसे बन्सित जागोन मोनफ्रोमबो आयदायाव एबा थिखानाय रिजार्वेशन सीटफोराव बे समाव ट्राइबेलफोरा बन्चित जागोनखौ फोरमायथिदों जाखिनि बेवहाय मोनद' हारिखौ लाफाना गासै 1.2 कौटि बिथांमोना सुबुं अनजिमा दं आरो जेराव थाखानाय जे ट्राइबेलफोर बे ट्राइबेलफोरा 45 लाखसोल' जागोन आरो बे बिथिङाव बिथांमोनजों जे मोनफ्रोमबो दिगाव बे समाव जुजिनाया जोबोदनो खैफोद गोनां जागोनखौ फोरमायथिदों बिथां आदित्य खाख्लारि बिथाङा आरो आदित्य खाख्लारि बिथाङा फोरमायथिदों जे बे समाव बिथां चेयारमेन आन्तर सिंह आर्या बिथांजों सावरायनानै बिथाङा रोखा बाथ्राखौ फोरमायथिदों जे बे समाव जे थाखानाय ट्राइबेलफोरा जोबोदनो मोनसे खैफोदाव गोग्लैगोन बे आयदाखौ सावरायनांगौ एबा बे आयदाखौ नायफामफिननांगौ होननानै बाथ्रा बुंथिना होदों बिथां आदित्य खाख्लारि बिथाङा आरो बेनि फिननाय महराव बे समाव आन्तर सिंह आर्या बिथाङा फोरमायथिदों जे बे आयदाखौ लानानै एबा थांनाय सानाव 2019 मायथाइयाव जे बेनि जे मोनसे रायजो सभायाव दैथायहरनाय जे जाखिनि बिल दङ एबा बेखौ नायफामफिननाय जागोन एबा बेखौ सोदांफिननाय आरो बेनि सायाव सावरायनाय जागोनखौ फोरमायथिदों बिथां आन्तर सिंह आर्या बिथाङा जों मैया ओमफ्राय 11:30 आबसुनि आफादगिरि मोनगोनां दिपेन बर' आरसुनि जों गाहाय नेहाथारि डक्टर सुभाष राभा आरो ताकाम मिसिं परिन केबांनि गाहाय नेहाथारि सानकुमार पांगिं जों साब्रैजों नेशनेल कमिशन फर शिड्यूल्ड ट्राइबनि मोनगोनां चेयारपारसन आन्तर सिंह आर्या बिथांखौ जों लोगो हमनानै मेम'रेन्डाम साबमिट मोनसे खालामदों आरो मेम'रेन्डाम साबमिट खालामनानै जों डिमान्ड खालामदों जे 2019आव बे मोनद' हारि आसामनि मोनद' हारिखौ शिड्यूल्ड ट्राइब स्टेटास होनो थाखाय बिथांमोना जा रिकमेन्ड खालामदोंमोन बे रिकमेन्डेसनखौ उइथड्र खालामनो जों डिमान्ड खालामदों आरो रिभिउ खालामगोन होननानै बिथाङा एसिउरेन्स होदों मानोना जे बे मोनद' हारिया जाबाय गोबां एडभान्स आरो पपुलास ग्रुप आरो बेफोरबायदि पपुलास आरो एडभान्स ग्रुपआ शिड्यूल्ड ट्राइब स्टेटास मोनोब्ला आसामनि जोंनि एबरिजिनेल ट्राइबेलफोरा गोबां खहा जागोन माने स्कुल कलेज बा इउनिभार्सिटियाव एडमिशननि बेलायाव बा मेडिकेल कलेज इन्जिनियारिं कलेज आयुर्वेदिक कलेजाव एडमिशनाव जोंहा खहा जागोन जों डिप्राइभ जागोन आरो इभेन माने शिड्यूल्ड ट्राइब हिसाबै बिथांमोनहा जुदि स्टेटास मोनोब्ला बे 6 शिड्यूलानो जा नन 6 शिड्यूलनि अट'नमियानो जा बैफोरनि रिजार्भ सिटआव बिथांमोना कन्टेस्ट खालामनो खाबु मोनगोन आरो इभेन दानि थाखानाय एसेम्ब्लि आरो पार्लियामेन्ट सेगमेन्ट जा STPनि थाखाय रिजार्भ बे रिजार्भ सिटफोरावबो बिथांमोना कन्टेस्ट खालामनो हागोन मानोना
कन्स्टिटिउसन अफ इन्डियाआव ट्राइबेलखौ डिफारेन्सिएसन खालामनो हाया ट्राइबेला ट्राइबेलानोखा आसामावसो एसटि प्लेन्स आरो एसटि हिल्स दङ किन्तु नेसनेल लेभेलाव एसटिआ एसटिआनोखा गतिके कम्पिटिटिभ अल इन्डिया कम्पिटिटिभ एग्जामिनेसनफोरावबो बिथांमोनासो बांसिन माने सिट बिथांमोनासो दखल खालामगोन ओंखायनो जों बेखौ होबथानो थाखाय नाजाबाय थादों जों लोगोसे जानानै मोनसे आमब्रेला अर्गानाइजेसन जों दादों क'अर्डिनेसन कमिटि अफ दि ट्राइबेल अर्गानाइजेसन्स अफ आसाम CC2A होननानै आरो बे CC2Aनि जानानै जोङो गोख्रोङैनो बेखौ अपोज खालामबोबाय थादों आरो अपोज खालामलांबाय थागोन आरो बेखौ जेरैखि जाया जों होबथानो थाखाय सेस्था खालामगोन आसाम गभर्नमेन्टजोंबो जों सावरायगासिनो जों अपोज खालामगासिनो आरो रिसेन्टलि चिफ मिनिस्टारा बुंदों जे मोनद' हारिखौ जुदि एसटि खालायोब्ला दानि थाखानाय एसटिफोरा गोबां खहा जागोन होननानै बुंदों थेवब्लाबो बिथांमोना सर्ट टार्म पलिटिकेल गेननि थाखाय बा राजनैतिक मुलाम्फा लाब खालामनायनि माने उद्देश्य लानानै बिसोरो बिथांमोनखौ आरोबाव गासै रेकमेन्ड खालामनो नाजादों आरो फैगौ जा आसाम एसेम्बलि बे विन्टार सेसनाव फैगौ 25 नभेम्बर खालि मिनिस्टेरियेल साब कमिटिया मोनसे रिपर्ट साबमिट खालामनायनि बाथ्रा बुंदों जों बे रिपर्टखौ नायग्रोना लानोसै रिपर्टखौ नायनाया रिपर्टआव जुदि जोंनि एगेन्स्टआव थाङो रिपर्टआ होमब्ला जों जनानै थाया जोङो सारा आसामावनो आरो मुभमेन्ट जों खालामगोन राजा लामायाव जों ओंखारबोगोन आरो लोगोसेनो बिथांमोना जुदि गोब्राबैनो पार्लामेन्टआव बोखांनानै बिलखौ जुदि पास खालामो जों सुप्रिम कर्टआवबो केस होनो थाखाय जों थाब माने थियारि जानानै दंखायो